17 नभेम्बर जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे मिरुआरि सायख' आनजाद बर' बिजोंनि क्लास 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय जों बेखौ खुंफुंनाय जायो आरो दिनै मोजां बाथ्रायानो बे जे जोंहा जेसेबां आसाम नाङै बर' फरायसाफोर क्लास 9 आरो 10 आव फरायनानै दं बिथांमोना गोसो गुदुङै गोबाङानो बे आनजादखौ बाहागो लानो थाखाय गोसो गुदुं जानानै बे आनजादाव बाहागो लाजोबदों आरो बिनिनो जोङो दिनै मोनसे हिसाब फारिलाइ जों होनो हायो जायाव जोंहा गासै जोङो आसाम नाङै क'क्राझारनिफ्राय लानानै जागायनानै जोंहा 17 माने जिल्लायाव सेन्टारफोर दङ आरो बे 17 सेन्टारसा टटेल जोंनियावहाय 198 जोंनावहाय सेन्टारफोर दङ 198 एग्जाम सेन्टार जोंहा दङ जायाव हाई स्कुल हायार सेकेन्डारि बेबायदि गोबां स्कुलाव माने बे सेन्टारखौ खुंफुंनाय जादों आरो बेजों लोगोसे जोंनि केन्डिडेटनि हिसाबाव जोंहा क्लास 9 आव जोंहा 9404 फरायसाफोर दङ 9404 क्लास 9 नि स्टुडेन्टफ्रा बेखौ एपियार खालामदों आरो क्लास 10 निया जोंहा 9336 9336 फरायसाफ्रा बे दिनैनि मिरुआरि सायख' आनजादखौ बिथांमोनहा बे एग्जामावहाय केन्डिडेट हिसाबै एपियार खालामदों आरो लोगोसेयै टटेलखौ जों नायोबा दिनैहाय 18740 फरायसाया गासै 9-10 लोगो नांनानै बिथांमोनहा बे आनजादाव एपियार जादों दा दिनै जोङो मिजिंथिदों जोंनि गुबै थांखि जाय जों बे आनजादखौ खुंबोबाय थानाय जादों मानोना बेवहाय जोंनि 9 आरो 10 फरायसाफोरखौ जोङो बर' बिजोंनिखौ माखासे जोंनि फैबाय थानाय समाव एन्ट्रेन्स एग्जाम होनांगौनि थाखाय जि मोनसे प्रिपारेसन थाम-थिम खालामनाय जेरै मेडिकेलनि जेरै इन्जिनियारिंनि जेरै इउनिभार्सिटि कलेजेसफोरनि एन्ट्रेन्स एग्जाम जायो गुबुन गुबुन साख्रिनि आनजाद जायो मालाबा एसएससिनि आनजाद जायो बिदिनो टेट जायो नेट जायो दा फरायसा समनिफ्राय जोङो गोबां बेबादि जि गियानखौ जोंनो बेफोर आनजादाव नांगौ बेखौ जोङो थुलमुलैहाय मिथिनाय जाया दा नंखायनो बे आनजादनि दारै जों बिथांमोनखौ सांग्रांथि लाबोनानै जाहाथे बिथांमोनहा दिनै बे मोनसे टेकनिक बा बे मोनसे बुद्धिखौ मोननो हायो मोनसे गियानखौ लानो हायो जायजों बिथांमोना जायखिजाया आनजादखौ मेट्रिकनि उनाव आरो बेफोरबादि गुबुन गुबुन टेलेन्ट सार्च आनजाद जायोबा जाहाथे बेवहाय उथ्रिसारनो हायो बा प्रिपारेसनखौ मोजाङै खालामनो हायो बिनि गुबै थांखियानो बेनो जादों आरो इयुन समाव बिथांमोननि गावबागावनि जे 9 आव फरायनाय 10 आव फरायनाय गियानखौ आनजाद नायनो थाखाय बे मोनसे खाबु आरो बिनि थाखाय जोङो बिथांमोनखौ बे आनजादावहाय गुबुन गुबुन साबजेक्ट मेटारखौ आयदाखौ होनानै जेनेरेल नलेजनिफ्राय लानानै कारेन्ट एफेयार्सनिफ्राय लानानै आरोबाव बायदि बिथिङाव गावबागाव फरायखानाय जेनेरेल मेथामेटिक्स ग्रामार आरो ससियेल साइन्स गुबुन गुबुन बिथिंखौ बेवहाय हानदेरनानै जोङो बेवहाय बे प्रश्नखौ दिखांनाय जायो आरो बिनिनो दिनैहाय बे जेसेबां फरायसाफ्रा एपियार जाबाय मिजिंथिदों बिथांमोनहा मोजाङै आनजादखौ होफुंगोन आरो दिनै जोंनि जेसेबां बे सेन्टारफ्राव जोंनि गाहाय फोरोंगिरि प्रिन्सिपाल बिथांमोननिफ्राय लानानै फोरोंगिरि साफ्रोमबो जोंखौ बे आनजादाव मदद खालामदों आरो बिथांमोनहा इनभिजिलेटर हिसाबै जोंनि बे आनजादसालिफ्राव सेन्टारफ्रावहाय बिथांमोनहा बाहागो लादों मैखोमैनो जों बरायदों आरो बिथांमोनखौ जों साबायखर बावो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बेखौ अरायसम खुंलांबाय थानायनि मोनसे थांखिजों जों लादों थांनाय कभिडनि समाव जोङो बोसोरनै 2020 आरो 21 आव जों बेखौ खुंनो हायाखै दा देग्लायनिफ्राय जों रेगुलारै आरोबाव लांफिननो थाखाय थिरांथा लादों आरो बेयो जेब्लायबो जाबाय थागोन आरो बेवहाय जाय फरायसाफ्रा साबसिन पारफरमेन्स खालामो आनजादखौ साबसिन उथ्रिसारनो हायो बांसिन मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायो जोङो 9 नि 3 10 नि 3 बेबादि सेलेक्ट खालामनानै बिथांमोनखौबो जोङो फेलिसिटेट खालामनाय जायो मानोना बिथांमोननि जि पारफरमेन्स बे गनायथिजों बे मोन्दांथिजों जोङो सिगां समफ्राव बिथांमोना अरायसम फरायनायाव मोजां मोनसे थासारिखौ मोनलांनायखौ जों नुनो मोन्दों आरो बेनिखायनो जों आसा खालामो जाहाथे बयबो फरायसाया दिनै बेयाव 18000नि बारा जि फरायसाफ्रा एपियार जाबाय बिथांमोनहा बेखिनि गियानखौ 9 आरो 10 निफ्राय मोननो हानानै जाहाथे जायखिजाया समाव फैबाय थानाय गावबागाव जिउ राहा लामा दानो थाखाय आनजाद होनांगौनि थाखाय कारियार लांनांगौनि थाखाय फरायनायखौ दावगालांनांगौनि थाखाय मोजाङै प्रिपेयार जानो हायो बे गुबै थांखिजों दुलाराय बर' फरायसा आफादा जों फरायसाफोरनि सांग्रांथिखौ लांबाय थानो थाखाय जोङो बेयाव थिरांथा दङ आरो बेनिखायनो दिनै बे आनजादा दतमायावबो मोनसे बिराद गिदिरथार सेन्टार हिसाबै जोङो दतमानि नैबे हायार सेकेन्डारि स्कुलावहाय जों मोननो हादों आरो बेवहाय जों जथायै आनसलिक जिल्ला आरो बे स्कुलनि आरो गुबुन गुबुन साखाथिनि फरायसालिफोरनि फरायसाफ्रा बेयाव फैदों आरो साखाथिनि गुबुन गुबुन फोरोंगिरि सार मेडाम बिथांमोनहाबो बेवहाय लोगो नांनानै बे एग्जाम कन्डाक्ट खालामनायाव जोबोद मोजाङैनो मदद खालामदों आरो बेखायनो खेबसेबाव आङो दिनै खावलायगोन जे जोंनि गासै फरायसाफोरनि गार्जेन बिमा बिफा बिथांमोनखौबो
जाहाथे बिथांमोनहा बेबादि गुबुन गुबुन टेलेन्ट सार्च आनजाद आरो बायदि आनजाद होनायाव एपियार खालामनायाव मदद खालामो, गियान लानायाव मदद खालामो। मानोना फैबाय थानाय समनि कम्पिटिटिभ जुगाव जोङो गासैबो बिथिङाव नोजोर बोनानै नायोब्ला जाय जोङो बेबादि कालेक्टिभ माखासे जथायै जे गियान आरजिनाय बेजों जोङो गोबां आनजादखौ सौसिलांनो हायो। आरो बेनिखायनो क्लासरुमनि गियाननि अनगायैबो क्लासनि बिजाबनि अनगायैबो दिनैनि समाव बेबादिनो गुबुन गुबुन आयदा फारिलाइखौ मिथिनानै गियान आरजिनानै कम्पिटिटिभ एग्जामफोरखौहाय होनो थाखाय कम्पिटिसनाव बाहागो लानो थाखाय जाहाथे जोंनि बिमा बिफा गार्जेन नोंथांमोनहा गावबागाव गथ' गथायखौ थुलुंगा होयो आरो इयुन समाव जाहाथे जाफुंसार जानो हानायनि थाखाय गासिबो राहाखौ मदद खालामो। बिनि थाखाय जों खावलायबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जेखि राहा जाया मानो जों अरायसम फरायसाफोरनि मोजांखौ हास्थायनानै नाजालांबाय थागोन। जोङो जागायनाय समनिफ्रायनो माखासे मोजां बिदिन्थि मोननो हादों। जेरै जाय फरायसाफ्रा नैबे सेन्ट्रेल टेलेन्ट सार्च आनजादाव मोजाङै उथ्रिसारनो हायो बिथांमोनहानो जोंनि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था जायखौ जोङो क्लास 10 फरायसाफोरनि मेट्रिक आनजादाव सानखांनानै जोङो बिथांमोन बांसिन नम्बर मोननायखौ 10सा टप 10 जाय बिथांमोनखौ जों सायख'यो। जों नुदों थांनाय सिगांफोरनि जि बोसोरफ्राव जों बे आनजादखौ खुंदोंमोन बे आनजादाव जाय सेथि नैथि थामथि जायगा लानो हादों बिथांमोनहानो आरोबाव कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थाखौबो सेथि नैथि थामथि बेबायदि पजिशन मोननाय माखासे बिदिन्थि जालांबाय। दा बेखायनो जोंहा बे क्वालिटी एसेसमेन्ट बा बिथांमोननि रोंगौथिखौ टेस्ट खालामनायाव बे जोंनि मोनसे साक्सेस बा जोंनि मोनसे बिदिन्थि हिसाबै क्लास 9नि थाखायबो क्लास 10नि थाखायबो जोङो बेखौ दिनै मोजाङै मोनफुंनो हादों आरो बेखायनो जों एनकारेज जादों आरो फरायसाफ्राबो बेखौ लानानै गोजोननाय मोनदों आरो बेखौ अरायसम जों खुंलांनायनि मोनसे थिरांथायाव दुलाराय बर' फरायसा आफादा दं।